लाफा मैगं खादों। खुदुनायासो नै जा मोजां मोजां दं। खुदुनायानो खुदुना मैगं ओंख्रि गोबाब जानोसो मोजां जागौमोन। ओंख्रि गोबाब जानो माथोमोनलाय बुथुवा लाफा खागासिनो लाफा बेसे बुरजा नांगौलै थोखाबाय माथो नै इयावबो दं थोआखै बुरजा जाबायथ' बेसरा मोनसिगोनानो बेसर बैग्रि बिलाथि देरहांबाय नै बैग्रि बिलाथि मोनहांबाय नै बिखुनजोनिफ्राय लाफा मैगं लांनोसै नै अमा गोरानबो लांनोसै सोगासिनो नै सोनो नागिरबाय अमा गोरानबो लाना थांसै एसे दाबोनो ओंखारखाङा Baik gratis lah mereka. Bangga karakter saja. Pas buat.
लामा लामा माबायदि थायो नै बिसोरो बेलासिखाय ओंखारलाबायबाय खोमा बेरायनो ने हिनजावफोरा बिसिनिया जेरावबो थाङाना दखान सहरफ्राव बेरायनो मोना हिनजावफोरा न'आव मा दं बे खामानिखौ मावनांगौ जमा थांखायो बेलासिबाथाय बिदि जमा जायो बिसोरो माने हिनजावफ्रा हाथाय बाजाराव थांनो मोना नालाय ओंखायनो बिदि लामा सामा फाननायाव बायनानै लायो आरो मा नांगौ बेखौनो बायो सियार माबा माबि कम्बल मोनदों कम्बल खमनि मोनगौमोनदां बायबा गोमो गोमो जि गोरा रुगुंखौनो नुहुरा आरो ओरै गोजान मोनबोबाय गामि मोनबाय नै जोंनावबो मोनबायानो आरो बे थुवालसो जादों देखावदोब्रा फुरालै गोजान नामा ओइ मालाय निउ इयारनि पिकनिक जादों ओइ गोथां नुहुरनाया खना नांबायलै सिङा 200 खना ओइ मोनबाय गोजासिम लामाया गाज्रि जाबाय ओइ माबेयो बैयो बै बैसाव दोननाया देखारदोब्रा फैबाय आयौ रावबो गैया नामालै फैबाय नोंनिया